आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि जोहै चेक रानदों एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि जमदुवार ब्लक इउपिपिएलनि गाहाय मावख'आव दिनै आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि जोहै गोबां बेमार आजारजों भुगिनो गोनां जानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ हिसाबै चेक राननानै होदों आरो मोजां सोलोंथाइ लानायाव एसेबाबो सुंथानो एबा हेफाजाब होनो हानाय बायदियै फरायसाफोरनोबो बिटिआर सोरखारनि गियान सोरां बिथांखिनि जोहै चेक राननानै होदों एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। गासै 28 नं गसाइगाव एलएसिआव 600निबो गोबां सुबुंफोरनो चेक राननानै होनाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनिनो दिनै गिबि सान हिसाबै जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय गासै मुं फारिलाइ थानाय सुबुंफोरनो चेक राननानै होग्रोनाय जायो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि मोनफ्रोमबो बियाबाव बोसोरफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि थाखाय स्कलारशिप आरो जायफोरा माने लोमजानानै साजानानै दं बिथांमोननो ट्रिटमेन्टनि थाखाय सीएम रिलिफ फान्ड होननाय मोनसे फान्ड दङ, बेनिफ्राय जोंनो होबाय थानाय जायो। थिग बेबादिनो जोंनि बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाबो थांनाय बोसोरनिफ्राय जों मोनबाय थादों, सिगांबो दङमोन, दा देग्लायबो जों मोननो हादों। देग्लाय जोंनि आखायाव एबा जोङो स्टुडेन्ट आरो जायफ्रा माने मेडिकेलनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामदों गासै 600निबो बारा सुबुंफोरनो जोङो बेखौ होनो थाखाय थिरांथा जाबाय आरो दा दिनै जोङो बेखौ जास्ट मोनसे ब्लक वाइसआव जोङो बेखेवजेनबाय, बे जागायजेननायसो आरो गोबां चेकआ दाबो फैथ'वाखै। जिखिनि फैदों जों बेखौ दिनै बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै बे जमदुवार ब्लकनि अफिसावहाय जों होजेननाय जाबाय। दा मिजिंथिदों जुदिअबा बे राङा थोजासे नङा, थेवब्लाबो स्टुडेन्टफोरनि थाखाय एबा जायफ्रा बेमारि फाहामजानो थाखाय बिथांमोना मोनबाय, निश्चय एसेब्लाबो फकास मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय समावबो सरकारनि गोबां आसनिफोर दङ, स्टेटनि आरो बिटिआरनि, आरो बिटिआर सरकारावबो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गियान सोरां बिथांखि मुङाव गोबां स्टुडेन्टफोरनि थाखाय बेबादि बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जादों आरो अनसाय बिथांखि दङ। अनसाय बिथांखिनि गेजेरजोंबो गोबां जायफ्रा राहा गोथे जानाय माखासे जोंनि आइजोफोर दङ बिथांमोना एसे जाहाथे जाखांनो हाथों बेबादि माखासे अनसुंथाइखौ होनाय जादों आरो गोबां बिथांखिफोर दं जायखौ जोङो खेबसेनो बुंनानै फोजोबनो हाया। आरो दिनैनि गुबै जे थांखि बे चेक राननाय हाबाफारियानो।